हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ माय बड' टेक चेनेलनि गेजेरजों बयखौबो बरायबाय। दिनैनि भिडिअ'आ जादों जोङो आसाम टेटनि एडमिट कार्डखौ माबोरै जोङो डाउनलड खालामनानै लानो बिनि स्टेपखौ आं नोंथांमोननो गुसुङै फोरमायनि। बिदिब्ला नायलांदो नोंथांमोना भिडिअ'खौ। दायो अफिसियेल वेबसाइटनि सिङाव फैदों टेटनि आसाम टेटनि एडमिट कार्ड होबाय नोंथांमोन। बेवहाय एल.पि. आरो इउ.पि. लवार प्राइमारि आरो आपार प्राइमारिनि मोननैनिबो एडमिट कार्डखौ होबाय। डेट अफ एग्जाम 31 1 अक्ट'बरनिफ्राय जागोन एग्जामा। बेयाव नुनो मोन्दों जोङो डेट अफ एग्जाम 31 1 अक्ट'बर बेलाय। बिनि उनाव नं अफ पेपारा 1 आरो 2 मोननै पेपार दङ। लवार प्राइमारि आरो आपार प्राइमारि। डिउरेसन अफ एग्जामिनेसन 2.5 आवार्स माने 2.5 घन्टा जागोन एग्जामा। एग्जामनि मडआ अफलाइन जागोन आरो माल्टिपल चइस कुइसन माने MCQ टाइपनि जागोन एग्जामा। नेगेटिभ मार्किं निल, बेवहाय नेगेटिभ मार्किं गैया। दानिया मिडियाम अफ कुइसन पेपार्स आसामिस, बेंगलि, बड', हिन्दी, इंलिस जों मोनफ्रोमबो लेंगुवेजाव बेखौ मोननो हागोन। भेलिडिटि अफ मार्कशीट काम सार्टिफिकेट अफ टेट लाइफ टाइम सोलिगोन जोंनो बे सार्टिफिकेटआ। भेन्यु अफ एग्जाम एस मेनसन अन एडमिट कार्ड, एडमिट कार्डआव मेनसन खालामनाय बायदि जायगायाव बे एग्जामा जागोन आरो। दानिया हाउ टु डाउनलड आसाम टेट एडमिट कार्ड, जोङो बेखौ माबोरै डाउनलड खालामनानै लानो बेखौ स्टेप बाय स्टेप आङो टिउटरियेल भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिगोन। बेवहाय दङ एप्लिकेसन नाम्बार आरो पासवार्डनि गेजेरजों नोंथाङा लगइन खालामनानै एडमिटखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन। बाव होनाय दङ। बे एडमिटखौ डाउनलड खालामनानै लानो थाखाय आसाम केरियार अफिसियेल वेबसाइटनि सिङाव थां आरो बेनि उनाव टेट एडमिट कार्ड बे क्लिक हियाराव थुनानै नोंथाङा एडमिटखौ डाउनलड खालामनो हागोन। दायो अफिसियेल वेबसाइटनि सिङाव फैबाय। बेनि उनाव इउजार नेम आरो पासवार्ड बेखौ नोंथाङा एप्लिकेसन नाम्बारानो इउजार नेम जागोन आरो पासवार्ड नोंथाङा एप्लाइआव मा खालामदोंमोन, मा पासवार्ड होदोंमोन बेखौ इन्टार खालामनानै लगइन थुनानै होब्लानो नोंथाङा बेखौ एडमिटखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन।